आङो बे समाव खानाय सिनजादोंमोन सिनजाखांनायनि सिमोन बियो ओमफ्राय अब्लाबो आं बेखौ भिडिअ खालामदों माने आंनि स्टाइला माबायदि सिनदों नै आर्मि स्टाइल बायदि सिनदों बेनो जाहैबाय लुकास नार्जारिया आंनि खानायखौ सिनदों माबायदि स्टाइल सिनो आर्मि स्टाइल बायदि आरो ससमा गानोब्ला माबायदि नुयो वाव हेन्डसाम एक्टर गाजोला दासो नुबाय आंखौ एक्टर बायदि खानाय सिनजाखानानै अयथासार मोजां वाव बाय बाय लुकास 우리야 엄마 같이 이걸 신나가는 우리 경기 대마도가 프라이스